बे समाव नोंथांमोननो फुंजों लोगोसे नोंथांमोननि माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। दा बे खौरांफोराव नोंथांमोना माखासेखौ नुखाबायबो जानो हागौ, जेरै लकडाउननि रुल्सफोर आरो बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन आपडेट नोंथांमोननो मोननैसो होनो लादों। दा बाहाय नोंथांमोना माखासेखौ मिथिखाबायबो जानो हागौ, अब्लाबो होनो लानाय जादों। माखासे रेगुलार भिउवार्स बिथांमोना आसा थायो चेनेलाव मोनगोनखौ। दा बे हिसाबै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा भारत सरकारा लकडाउन 5.0 फोसावबाय। दा बेनिनो माखासे गोबांथार रुलफोर सोलिनानै दंसै गोदानै। दा बेखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन आरो गाव हारसिंनो जुदि नायनो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक दङ, पिडिएफ फाइल डाउनलड खालामनानै लानानै हारसिंबो नायना लानो हानाय जागोन। अब्लाबो नोंथांमोननो आङो माखासे पइन्टआव हाइलाइट खालामनानै दिन्थिनो नागिरदों पिडिएफ फाइलखौ अपेन खालामनानै। दा बाहाय बेबायदि नुनो मोननाय जादों, मैया सावरायनायनि गेजेरजों मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय माखासे खौरां फोसावनाय जाबाय। दा बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा लकडाउना कन्टेनमेन्ट जननि थाखाय 30 जुनसिम सोलिगोन होनदों, कन्टेनमेन्ट जननि थाखायल'। नाथाय कन्टेनमेन्ट जन नङा होननानै जायफ्रा ओनसोला फोसावजादों बेफोराव बाहाय लकडाउन 5.0 गोहोम खोख्लैनाय नङा। आरो माखासे बे हिसाबै कन्टेनमेन्ट जननि आउटआव थानाय ओनसोलफोराव माखासे गोबां रिअपेनिं एबा रिलेक्सेसननि खोथा ओंखारबाय। दा बाहाय नुनो मोननाय जादों मा बेखौल' खिन्थानो नागिरदों, बबे ओनसोलावहाय मा रिलेक्सेसन एबा रिअपेनिं खालामनो हागोन नोंथांमोना नुनो मोनदों। बाहाय होनदों फेज 1आव रिलिजियास प्लेस, धोरोम सिबिसुला जायखिजाया धोरोम सिबिग्रा जायगाफोरा अपेन जागोन, नाथाय 8 जुननि उनावसो बेखौ खुलिनो मोनगोन। आरो बेनि उनावहाय नुनो मोनदों हटेल, रेस्टुरेन्ट, ओमफ्राय बेफोरबायदि माखासे जायगाफोराबो खुलिनो मोनगोन, बेबो 8 जुननि उनाव। बेनिफ्राय शपिं मलाबो खुलिनो मोनगोन 8 जुननि उनाव। दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों फेज 2आव होदों। नोंथांमोना गोबाङानो सोंदों स्कुल खुलिगोन ना खुलिया, स्कुल कलेजा मा जागोन बिनि सायाव। स्कुल कलेजनि बेलायावहाय बाहाय बुंनाय जादों गावबागाव स्टेट गभर्नमेन्ट एबा इउनियन टेरिटरिनि जायफोरा सामलायगिरि बिथांमोनहा जाय जेला फोसावगोन अब्लानिफ्रायसो बियो जागोन होनदों। बेयो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव दिपेन्ड थाबाय आरो। दा बेनिफ्राय फेज 3आव मा होनदों नायनो लानो हानाय जागोन। फेज 3आव माखासेया सोलिफिनगोन नुनो मोननाय जादों नोंथांमोना इन्टारनेसनेल एयार ट्रेभेल, पेसेन्जार, मेट्र' रेल, बेनिफ्राय सिनेमा हल, जिमनास्टिक्सनि माखासे जायगाफोर, सुइमिं पुल्स, बेफोर गासैबो जाजोबगोन। बेनिफ्राय ससियेल, पलिटिकेल, स्पर्ट्स, बिसोरो एकाडेमिक, कालचार, रिलिजियास फांसन्स बेफोर जानाय नुनो मोनदों, बेफोरखौबो होफादों। बेनिफ्राय नाम्बार 2आव होदों। नाम्बार 2आव मोनसे एनाक्सार 1 हगारनानै होदों। बे एनाक्सार 1नि बायदि सोलिजोबनांगोन होनदों नाम्बार 2नियाव। एनाक्सार 1निखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। एनाक्सार 1आव मा होदों। एनाक्सार 1आव जेबो गोब्राब गैया, मिथिखाजोबखानायसो, जेरै फेस कभारिं खालामनाय, ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनाय, गेदारिं खालामनाया जाहैबाय बाहाय माखासे होदों, हाबानि खोथा होदों, मेरियेज रिलेटेड गेदारिं बाहाय नाथाय 50 सानि बारा जानो मोननाय नङा होननाय जादों। बेनिफ्राय माखासे गेदारिं खालामनो मोननायनि रुलफोर दं बाहाय, नाथाय हिसाबनि गोजा, बे गासिबो गोजा। नोंथांमोना बेखौ पिडिएफखौ डाउनलड खालामना लाबानो नुखागोन, बे इजिसो। दा बेखिनि। बेनिफ्राय नाम्बार 3आव मा दंमोन नोंथांमोननो फारियै दिन्थिफिननो नागिरदों। नाइट कार्फुआ थाफिनगोन होनदों। नाइट कार्फुनि बेलायावहाय मोनानि 9टानिफ्राय फुंनि 5टासिम नाइट कार्फु थागोन होनदों। दा बेनिफ्राय नाम्बार 4आव होनदों लकडाउन लिमिटेड टु कन्टेनमेन्ट जन। कन्टेनमेन्ट जननि थाखाय बबेया मा जागोन, जायफोरना कन्टेनमेन्ट जन नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। गासैखौबो दिन्थिजोबनांगौबा जोबोद गोलाव जागोन। गासैबो गोनां नंजोबलाया पाब्लिकफोरनि थाखाय, माखासेया अफिसियेलनि गोनां। दा जाखिनि खिन्थादों बेफोरखौ बांसिन गोसो होनांगोन। दा बिनि उनावहाय माखासे जोबोद बुरजा दंबावो हिसाबै बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनानै लादो फारि फारि। माखासेया इजिखासो। दा बिनि उनावहाय फैफिनदो उननि खौराङाव नुनो मोननाय जादों दिनैनि दासान्दि आसामनि कभिड-19नि थासारि। दा बाहाय नुनो मोननाय जादों मैया 9:10 फोसावनाय बादिब्ला गासै 85 गोदान केस मोननाय जादों। गोदान केसनि बेलायाव क'क्राझार आरो चिराङावनो 26, हाइलाकान्दियाव 20, कामरुप 13, डिब्रुगड़ 13, जरहाट 9 आरो गलाघाटआव 2, काछाराव 2मोन। दा बेखौ नायनानै मैया 9टासिमाव 1185 सा जाबायमोन पजिटिभ, एक्टिभा 1015 सामोन। नाथाय बिनि उनावहायनो 11:40 आरो फोसावबावदों। बाहाय नुनो मोननाय जों 36 सा निउ केस। दा बाहाय एयारलाइनजों फैनाय 20 सानियाव मोननाय जादों आरो मरिगावनियाव 11 सा मोननाय जादों। दा बे हिसाबै एक्टिभ केसआ 1216,
बेनिफ्राय पजिटिभ केसा 1216, बेनिफ्राय एक्टिभ केसा 1446 जाबाय। थैनाय आरो माइग्रेसना एखेयानो दंगासिनो दङ। दा बेनि उनावहाय दा आरो सोलायबावगोन, दा बावैसोनो आपडेट जायोबा आरोबाव बेयो सोलायबावगोन। दा बाहाय थामथियाव नुनो मोननाय जादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरोबाव मोनसे फोसावना होनाय जाबावबाय। दा बेखौ जोंनि ससियेल मिडिया बाहायगिरि बिथांमोनहा दासिमबो सोलायनो रोङाखै। दा बिनि थाखायनो बेखौ बुंहरबाय थादों जे बर' थुनलाइनि आफादनि लग' जे माहारियारि मोनसे आफाद, थुनलाइ आफादनि लग'खौ बाहायनानै बायदिसिना ससियेल मिडियायाव गाज्रि बा जानाय जायै गोबां खोथा बुंबाय थानायनि थाखाय बिथांमोना दुखु मोनदों। आरो आफादगिरि बिथाङा बेखौनो बुंहरदों जे थाबैनो जायफोर बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादनि लग' बाहायनानै फेसबुक प्रफाइल दोनगासिनो दं, बिथांमोनहा दानो अर्थात थाबैनो दाननानै लानांगोन होनदों। दा बेखौ बिथांमोना बार सिगाङावबो बुंहरखादों आरो दासिमबो बेखौ होफाबावनाय जादों। दा इसिग्राब अख्रा मानो जायो जोंनि मानसिफ्रा मिथिया। दा बिनि थाखायनो जायफोरा बिथांमोना बेबायदि लग' होनानै लादोंमोन, लग'खौ प्रफाइल पिकचार बा गुबुन हाबायाव बाहायदों, बिथांमोना बेखौ बन्द' खालामनो नांगौ। दा बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय दिनै बेखिनियानो थोजासे होननानै सानदों। उननि आपडेटआव नोंथांमोना उननि खौरांफोर मोननो हानाय जागोन। एसेनोसै।